हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना आपडेटखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय जानो हागौ बर' सावथुन मुलुगनि 5थि बान्था राननाय फोरबोआ मैया 25 फेब्रुआरि खालारखालि गाजा गोमजायै खुंजालांबाय आरो नोंथांमोनहाबो सोर मा केटेगरियाव बान्था देरहाखो बेखौ मिथिनो थाखाय हांखुर जानानै दङ जानांगौ बयनिख्रुइबो साबसिन फावखुंगुर एबा बेस्ट एक्टर केटेगरियाव देरहानो हाबाय प्रकाश केरकाटारि बिथाङा सायखं सावथुननि थाखाय लोगोसेनो 1 लाख रांनि चेक गांसे सार्टिफिकेट आरो गंसे ट्रफी आरो बयनिख्रुइबो साबसिन फावखुंग्रि एबा बेस्ट एक्ट्रेस केटेगरियाव देरहानो हादों मनालिसा हाज'वारि बिथाङा दाखा जोमै सावथुननि थाखाय आरो बिथाङाबो नोगोद 1 लाख रांनि चेक गंसे ट्रफी आरो गांसे सार्टिफिकेट आरो बेस्ट डिरेक्टर केटेगरियाव देरहानो हादों जेसास केरकाटारि बिथाङा सायखं सावथुननि थाखाय आरो बिथाङाबो नोगोद 1 लाख रांनि चेक गांसे सार्टिफिकेट आरो गंसे ट्रफी आरो बेस्ट फिल्म एबा बयनिख्रुइबो साबसिन सावथुननि बान्था केटेगरियाव देरहानो हाबाय दाखा जोमै बर' सावथुना आरो बे सावथुनाबो नोगोद 1 लाख रांनि चेक गांसे सार्टिफिकेट आरो गंसे ट्रफी मोननो हादों आरो बेस्ट कमेडियान केटेगरिनि बान्थाखौ मोननो हादों रुबुल बर' बिथाङा दाखा जोमै सावथुननि थाखाय आरो बिथाङा मोननो हादों 50,000 रां मोनसे ट्रफी आरो गांसे सार्टिफिकेट आरो बेस्ट मिउजिक डिरेक्टर केटेगरियाव देरहानो हादों सोरांसा बसुमतारी बिथाङा गोदान रादाय सावथुननि थाखाय आरो बिथाङाबो मोननो हायो 50,000 रां गांसे सार्टिफिकेट आरो गंसे ट्रफी आरो बेस्ट सापर्टिं एक्ट्रेस केटेगरियाव देरहानो हादों लीना बसुमतारी बिथाङा बिसम्बि सावथुननि थाखाय आरो बिथाङाबो मोननो हायो नोगोद 50,000 रां मोनसे ट्रफी आरो गांसे सार्टिफिकेट आरो बेस्ट शर्ट फिल्म केटेगरियाव देरहानो हादों बिपुल मुसाहारि बिथांनि सुजुनाय आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय आइ बर' बिमा मुंनि शर्ट फिल्मआ